धेमाजियाव सानै ड्राग्स फालांगिरि हमदों। धेमाजियाव ड्राग्स हेंथायै पुलिसा गोख्रों राहा लानाया सोलिगासिनो। बेबायदिनो गोख्रों राहा लाबाय थानायनि गेजेरजों फिन सानै ड्राग्स फालांगिरिया हमजायो। धेमाजिनि टंगनापारायाव पुलिस बिफाना गोख्रों सिग्रोमनानै 10 ग्राम ड्राग्सजों लोगोसे सानै ड्राग्स फालांगिरि लाइमोन सेंग्राफोरखौ हमदों। दिनै बेरेफुंजानि समावनो गोख्रोङै सिग्रोमनायनि गेजेरजों फालांगिरिजों लोगोसे ड्राग्सफोरखौ हमनो हायो। हमजानाय सानै ड्राग्स फालांगिरिफोरनि मुङानो जाबाय आकाश बरगाहाय आरो बिनुद बरा, सानैबो 23 बोसोर बैसोनि। मिथिनाय बादिब्ला सिगांबो सेंग्रा सानैया बेबायदिनो ड्राग्सनि गसराव पुलिसजों खाजाखांबाय। एक्चुअली আমাৰ এটা খবৰ আছিলে তেওঁলোকৰ দুজন ল'ৰাই এটা ড্ৰাগছৰ মানে চলাই আছিলে বোলে, ব্যৱসায় চলাই আছিল বোলে, আৰু সেই ভিত্তিতে খবৰ লৈ পেলাই আমি দুজন ল'ৰা ধৰিব সক্ষম হৈছিলোঁ, এজন আকাশ বুলি আৰু এজন বিনোদ বৰা বুলি। তো তেওঁলোকৰ এইখিনি জেগাতে আমি তেওঁলোকক ধৰিব সক্ষম হৈছিলোঁ, আৰু তেওঁলোকৰ পৰা আমি যেতিয়া আমাৰ গাঁওবুঢ়া আৰু যিটো ইণ্ডিপেণ্ডেণ্ট উইটনেছৰ লগত আমাৰ মেজিষ্ট্ৰেট ছাৰো আছিলে, তেওঁলোকৰ সাক্ষাতত আমি তেওঁলোকক চাৰ্চ কৰিছিলোঁ, আৰু চাৰ্চ কৰি তেখেতৰ যিটো আমাৰ ড্ৰাগছ আছিলে ড্ৰাগছখিনি আমি তেওঁলোকৰ তাৰ পৰা উদ্ধাৰ কৰিবলৈ সক্ষম হওঁ। কিমান পৰিমাণৰ ড্ৰাগছ আছিল? 11 আমি একচুৱেলি গোটেই ড্ৰাগছখিনি 11.something আছিলে। আৰু লগত কিবা আৰু পাইছে নেকি? লগত মোবাইল আৰু পইচা অলপ আছিলে। জেগাটোৰ এইটো টংনাপাৰা বুলি কয়। তেখেতসকলক আমি এতিয়া গোটেইখিনি সোধপোছ কৰি তাৰপিছত আৰু বাকী যিটো বিহিত ব্যৱস্থা ল'ব আমি সেইটো আইনীভাৱে। स्कुटी आरो बाइक सालायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां फोसावथाय। चिरांनि काजलगावआव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो होनायजों लोगोसे मोजां अफार लानानै फैदों। नोंथांमोना बे श'रुमनिफ्राय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे बेसेन नाङाजासे गंनै हेलमेट, गांसे ब्लेंकेट, नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोनफागोन। MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय बेफोर खाबुखौ नोंथांमोना 19 नभेम्बरनिफ्राय 30 डिसेम्बरसिम मोननो हागोन। लोगोसेयैनो गोजाम स्कुटी बाइकफोरखौबो बे श'रुमाव सोलाय सोल' खालामनो हागोन। नोंथांमोना MMH अट' हन्डा श'रुमाव स्कुटी आरो बाइकखौ बायनो गोसो दङब्ला नैबे मबाइल नम्बर 8720957824 एबा 6001916155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।